आरो बेखौनो नोजोर बोनानै जोङो मोनसे गोदान सरकार मोननो हादों। दा नैबे समाव बड'लेण्डआव रायजो जानाय गासिबो बर' फिसाफोरनि मोनसे बिबान जानानै फैदों जे हारिखौ गोजौआव लांनो थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि बिबानखौ होलांदोंमोन बे बिबानखौनो रुजुनानै दिनै बर' हारिनि माखासे जोंनि दैदेनगिरिफोर माहारि आफादफोर माहारिनि सानसुमैफोर गासैबो थाखोनि सुबुंफ्रा खौसे जानानै बे बिटिआर गोरोब थाखो मोगथां महर होनो थाखाय जानजि खाफ्रानांगौनि सम फैदों। दा मानगोनां रायजोफोर थांनाय गोलाव सम 17 बोसोराव जोंनियाव मोनसे दायो सफैबाय मदि सारा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बे 17 बोसोराव दुलाराय आइ आफा रायजो राजाया बयबो सानदोंमोन जोंनि गेजेराव गोजोन फैगोन, जोंनि गेजेराव जौगानाय फैगोन, गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजाया खौसे संसार जानो हागोन जोङो बयबो सानदोंमोन। नाथाय बे 17 बोसोराव नायैनो जों नुनो मोनदों जोंनि गोरिब गुन्द्राया माबा मोनसे मोनखौ ना सोरबा साख्रि बाख्रि मोनदों आंनो दा मोननो देखायनो थाखाय जाबाय एसे अननानै ना साख्रि बाख्रि मोनदों ना जोङो जोंनि आबादारिफ्रानो माबा मोनसे मोनदों ना आइजोफ्रा माबा मोनसे मोनदों। गोबां अखा बाब्रे बाब रावबो सुबुंफ्रा जेबो मोनाखै। दा बेनिखायनो हाब्रु नैबे समाव दासो जोङो सान्दुं दुंदों बयबो मदि मोनसे फैसिगोन सफैसिगोन राजखान्थि फारसे सांग्रां जानायनि सम फैबाय। जि बिटिआर जोङो दाबाय बेसेबांबा बिदा फंबायनि जिउ होनानै जि बिटिआरखौ जों दाबाय बेसेबांबा सुबुंफ्रा जिउ होनानै बे बिटिआरखौ जोंनि साफ्रोमबो मोनजानो थाखाय मोजाङै बाहायलांनांगौनि सम फैबाय। दा नैबे समाव जों नुनो मोनदों जोंनि राजखान्थिया मोजां मोनसे थासारि फैनाय समाव बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा हाग्रामा महिलारि बिथांमोना हरनो गोलोम जानाय हारिखौ दिनै बांग्रि खरआव खोख्लैनो नागिरदों। बिथांमोना जोंनि मानसिफोरनो हानि मोनथायखौ होआसै। दिनै सोलोंथाइनि मोनथाय राव थुनलाइ हारिमु जौगानायनि जि हाबा मावनांगौ बेफोरखौ नागारजोबनानै 17 बोसोराव गावबा गावनि थाखायल' बिथांमोना खामानि मावबाय। 17 बोसोराव गावबा गावनि रां खामायनाय बिजनेस खालामनाय दायो सफैबाय गावबा गावनि जोङो थाखायल' अखा बिथांमोना हाब्रु बिराद सानबाय हाब्रु आरो एखेबारे बेनिखायनो दिनै हारिया बेसेबांबा गोलोम गसं जादों। दा बेखायनो नैबे समाव जों बयबो गोबां खौसे भलन्टियार ओंखारनांगोन गोबां मानगोनां रायजो रायजोफोर। राजाफोर दायो दिल्लीयाव बिजेपि सरकार दङ, आसामाव बिजेपि सरकार दङ आरो जोङो नैबे समाव बड'लेण्डआव इउपिपिएल बिजेपि सरकारा खौसे जानानै जोंनि ओनसोलनि हारि जौगानायनि खामानिखौ आखायाव लादों। दा ओंखायनो नैबे समाव रावबो गोनो गोथो जानो नाङा जे दिनै बड'लेण्डनि रायजो राजाया खौसे जानानै मोजां मोनसे सरकार गायसननांगोन। फैगौ 5 बोसोराव इउपिपिएल आरो बिजेपिनि सरकारा सोलिगोन आरो बेखिनि समाव गासैबो रोखोमनि जौगानायनि हाबाफारिखौ मावनो थाखाय जों खौसे दावगालांनांगोन। So the rise, all of পিছত মই অসমীয়া ভাষাত আৰু অলপ কম, কিন্তু এতিয়া মই এইটোৱে আহ্বান কৰিব বিচাৰিছো এইটো আমাৰ ঐক্যতাৰ সময়, একত্ৰিত হৈ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী বদলেণ্ডৰ এটা সুস্থ ৰাজনীতিক বাতাবৰণ গঢ়ি তোলাৰ সময়। राजनैतिक परिवर्तन বিচাৰিছে এই ভাৱনা দেখাই দিলে সেইকাৰণে ধন্যবাদ জনাইছো। भारत माता की भारत माता की भारत माता की जय बहारिनी नरेंद्र मोदी जिंदाबाद नरेंद्र मोदी जिंदाबाद नरेंद्र मोदी जिंदाबाद नरेंद्र मोदी लॉन्ग लिव नरेंद्र मोदी लॉन्ग लिव लरेन्स सारबो दङ। ग्रुप दे बारबो फैसोगारदों। रायजो राजाफ्रा नायदो अखा हादों पिएम साहब फैनायनिफ्राय अखा हागालायबाय दासो मानसिफोर जासिदों अखा हागाबाय नालाय
খবৰ ভাল আজি বিহাত মুষ্টিবদ্ধ কৰি এবাৰ জয় জয়কাৰ গাঁও ভাৰতী ভাৰত মাতা কি volunteership in church. दायो नोंथांमोना volunteership insurance रायलायबाय बिदि खालामबाय प्रब्लेम जागायनो माबा थायो पाब्लिकफ्रा नायदों পিস এগ্রিমেন্ট শান্তি চুক্তিত স্বাক্ষৰ কৰিছিল আজি সকলোৱে আমি আশাবাদী যে বিটিচিত স্থায়ী শান্তি ইয়াত যাতে কোনো ধৰণৰ ভাতৃঘাতী সংঘৰ্ষ ইয়াত থকা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ লোকে যাতে সমবিকাশ সমমৰ্যাদা আৰু সম অধিকাৰৰ জৰিয়তে হিচাপে গঢ় দিব পৰা যায় এই সংকল্পেৰে একত্ৰিত হৈ অংগীকাৰ লৈ আমি আজি এই নিৰ্বাচনত অৱতীৰ্ণ হৈছো আমাৰ মিত্ৰ দল ইউপিপিএল এই ইউপিপিএলৰ সহযোগত আমি বৰভূমিত এক নতুন ইতিহাস ৰচনা কৰিবলৈ গৈ আছো আমাৰ ইতিহাস আমাৰ শৌৰ্য বীৰ্য এই অসম এই অঞ্চলৰ এই শৌৰ্য বীৰ্যক আমি পাহৰি যাব নোৱাৰো আমাৰ ইতিহাস চাউলুং চুকাফা স্বৰ্গদেউ চাউলুং চুকাফাই যি আমাক আদৰ্শ লাইক খালামনা হৈছে এফৰ ভিউ যাদে নাইগাसिनो दङ যি আদৰ্শ দি গৈছে আমাক বীৰ লাচিত বৰফুকনে যি আদৰ্শ দি গৈছে আমাক বীৰ চিলাৰাই যি আদৰ্শ দি গৈছে আমি আজমলক এনেকুৱা শিক্ষা দিব লাগিব কংগ্ৰেছক এনেকুৱা শিক্ষা দিব লাগিব আৰু বিপিএফ হাগ্ৰামা মহিলাৰী কাঠৰনা বন্ধ হৈছে হাগ্ৰামা মহিলাৰী শৰণাপন্ন হৈছে আঁঠু লৈছে বদৰুদ্দিন আজমলৰ ওচৰত আমি বদৰুদ্দিন আজমলক অসমৰ এই অঞ্চলৰ ভৱিষ্যত নিয়ন্ত্ৰণ হ'ব দিব নোৱাৰো গতিকে সেইকাৰণে আজি এই সভাত আপোনালোকে সকলোৱে সংকল্প ল'ব লাগিব বিটিচিৰ স্থায়ী শান্তি আৰু বিটিচিৰ দ্ৰুত উন্নয়নৰ বাবে প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ যি আমাৰ প্ৰতি মৰম আমাৰ প্ৰতি আমাৰ ভাল পোৱা আৰু বিটিচিক এখন উন্নত অঞ্চল হিচাপে গঢ়ি তোলাৰ